Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनियावनो मोजां दं, जोंहाबो मोजां दं मानोफोर। ओमफ्राय जोंहा नै हाबा जाहैनो ओंखारदों आरोना इयाव खाथियाव लोगो आइ ओमफ्राय नै फिसाला सासे लाफाबाय। ओमफ्राय सासेया टिउसनाव आरोना गेदेरा बिहा टिउसन दङ। बेखौ टिउसनाव दोनहैखांनानै हाबायाव थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोरजों थाबायगासिनो फिरफिलिजोंसो थांगोन। बांद्राय गोजान नङा, खाथि जायो लोगोफोर। थांबाय थानोसै अब्ला ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ अननानै नोंथांमोनाबो। लोगोफोर फिरफिलि गाखोबाय नै थांगासिनो लोगोफोरा नै गासिबो ओंखारानो आङो लाजियो। फिरफिलि गंसेथार आरोना लोगोफोर, फिसा फिसौ गासिबो फिसा फिसौ। नै मोनफैनोसैयानो एसे दावखोबावनांगौ, एसे दावखोबानो मोनसिगोन। बै फनिनाव थांग्रा खाथियाव लोगोफोर मोनफैबाय नै हाबाथिलियाव। नायदो हौवा गोदान हिनजाव हाबलांसै लोगोफोर। नै हिनजाव गोदान हौवा गोदाना लोगोफोर जा किउट किउटखा। আমার কোবা বুটং ফোন করছে কইয়া বুঝছো বুটং ফোন করছে এই যে বিয়া फैबाय बाबा जोंहा दे दे बे मानसि दङथ' उरगो मोनबाय जाबाय दे फैदो। Yo जिरायसै जिरायदो माखासेफ्रालाय अबाव जिरायहैखो? ए फैग्रोबाय ए ओइलाय माबा हैदों belum belum ayah नोंसोरखौ लानो एसे एसे गोजाननिफ्राय लांनांगौ दा। अनला लोगोफोर अनला ओंख्रि होननानै टमेट' लाब्रा पनिर जानोसै दिनै मिरामिस नालाय। दालि लादों अमा जादों दा? अमा जायाखै सासेल'। पनिर जाजोबदों नामा? मिरामिस गोजा? लासै लासै माबाफोर नांगौबाबो हा? औ दे। Ibu biar di sana. Tangsoi, Bapak.
थादों Nangla. खुलुमनांगौ नामा Aku belum nangura. दे Jadi saja. Abo, ang